खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउट्युब चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ भारतनि थाखाय जारिमिनारि देरहानाय मनु भाकरआ अलिम्पिक ब्रन्ज देरहादों। मनु भाकरआ आइजोफोरनि 10 मिटार एयार पिस्तलाव ब्रन्ज मेडेल देरहादों। पेरिस अलिम्पिकआव भारतनि थाखाय गिबि मेडेल मोनदों। हारियानानि 22 बोसोर बैसोनि मनु भाकरआ शुटिंआव अलिम्पिक ब्रन्ज मेडेल देरहानाय गिबिसिन भारतारि आइजो जानानै जारिमिन सोरजिदोंमोन। बिथांजोआ 28 जुलाइआव खुंजानाय आइजोफोरनि 10 मिटार एयार पिस्तल फाइनालाव 2024 पेरिस अलिम्पिकआव भारतनि गिबि बान्था मोननो हादोंमोन। बिथांनि थिरांथा आरो रोंग'थिया हादोरनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। नैथि खौराङाव दङ 600 गोदान सोद्रोमाफोरखौ UPPLआ मेगा जयनिं फोरबोआव बरायदों। इउनाइटेड पिपुल्स पार्टी लिबारेल UPPLआ डिमाकुसिनि बरंगाजुलि छात्र कमिउनिटि हलआव मैया खुंजानाय मोनसे गिदिर जयनिं फोरबोजों बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव गावनि थाथायखौ गोख्रों खालामदों। भेरगाव जिल्ला कमिटि, भेरगाव ब्लक कमिटि आरो UPPLनि न'9 सेरफां ब्लक कमिटिनि बानजायनायाव खुंजानाय बे हाबाफारियाव सा 600 गोदान सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव हाबफैदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बे फोरबोआ BTRनि सुबुंफोरजों गोदान सोद्रोमाफोरनि बे मख'जाथाव हाबफैनायजों UPPLआ BTRनि इयुनखौ महर होनायाव मोनसे मख'जाथाव बिफाव लानो साखाफारा जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ तामुलपुराव बर' सुबुं मोसानाय मावबादायाव जाफुंसार फोजोबनाय। गोलोम बोथोरनि बन्द' थानायनि जाहोनाव रायजोनि गोबां जायगाफोराव मेथाइ आरो मोसानायजों लोगोसे बायदि रोखोमनि मावबादाफोर खुंफुंनाय जादों। तामुलपुर जिल्ला बर' हारिमु आफादनि नाजानायाव 8 जुलाइनिफ्राय तामुलपुर जिल्लानि गाहाय मावख'नि बाफेगावआव बर' हारिनि 20 साननि दोरोङारि बर' सुबुं मोसानाय मावबादा खुंफुंनाय जादों। बे मावबादाया रबिबारनि सानजौफुआव जाफुंसारै जोबदोंमोन। दुलाराय बर' हारिमु आफादनि मोसानाय फोरोंगिरि ड शभाराम ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजआ मुंदांखा बर' सुबुं मोसागिरि धीरेन रामसियारिखौ दिन्थिफुंदोंमोन। बेयो खाम, सिफुं, सेरजा दामनायनि फोरोंथायबो होयो। तामुलपुर जिल्ला बर' हारिमु आफादनि बानजायनायाव बर' हारिनि लाइमोन फोलेरखौ दोरोङारि बर' सुबुं मोसानायजों लोगोसे दामग्रा देग्रा आगजुफोरजों सिनायथि होनायनि थांखिजों खुंनाय 20 साननि मावबादा जोबनाय हाबाफारियाव सोलोंसाफोरनो फोरमान बिलाइफोरखौ गथायनाय जायो। रिपर्टनि बायदियैब्ला तामुलपुर जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि नरेन बर', नेहाथारि बिद्युत बर', बड' हारिमु आफाद मिरु मोसानाय लोगो फोरोंगिरि पुलेन मोसाहारि, हारिमुआरि मावथि आरो बर'नि बारग' सोद्रोमा हारिमु आफाद रामेश्वर ब्रह्म, तामुलपुर ओनसोलारि एबसुनि आफादगिरि बिमल बर', हारिमुआरि मावथि अर्गेस्वर बसुमतारी आरो गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ साथाम फरायसाफोरनि थैनायनि उनाव दिल्ली IAS कचिं सेन्टारनि बिगोमा क'र्डिनेटरखौ हमबाय। दिल्लीनि अल्ड राजिन्दर नगराव रावनि IAS स्टाडि सार्कलनि बिगोमा आरो क'र्डिनेटरखौ रबिबाराव बिसोरनि कचिं सेन्टारनि दैबाना जानाय बेसमेन्टआव साथाम फरायसाफोरनि दुखुनांथाव थैनायनि उनाव खानाय जादोंमोन। बे जाथाया नोगोरनि मावख'गिरिफोरनिफ्राय गोख्रै राहा लानो थुलुंगा होदों। रिपर्टनि बायदियैब्ला रबिबारनि फुङाव सानै हिन्जाव फरायसा आरो सासे हौवा फरायसानि गोथै सह'खौ बोखांनाय जादोंमोन। बुथारजानाय थैनायफोरनि सिनायथिखौ 25 बोसोर बैसोनि तेलेंगानानि तानिया सनि, 25 बोसोर बैसोनि उत्तर प्रदेशनि आम्बेडकर नगरनि श्रेया जाधव आरो 28 बोसोर बैसोनि केरालानि एर्नाकुलमनि नेविन डल्बिन होनना सिनायथि होदों। रिपर्टनि बायदियैब्ला दिल्ली पुलिसआ BNSनि धारा 105, 106(1), 115(2), 290 आरो 35 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। बाथि खौराङाव दङ हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ 6 गोदान रायजो बेंगिरिफोरखौ थिसनदों, 3 गुबुन सुबुंफोरखौ सोलाय-सोल' खालामदों। रिपर्टनि बायदियैब्ला लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ आसामनि गोदान रायजो बेंगिरि थिसनदों। गुलाबचन्द केटेरियाया पान्जाबनि गोदान रायजो बेंगिरि बनवारीलाल पुर'हितनि जायगा लादों।
सिबि राधाकृष्णनआ महाराष्ट्रनि गोदान रायजो बेंगिरि। मोनसे मख'जाथाव सोलाय-सोल'। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ गोबां रायजो बेंगिरिनि थिसनथाइ होदोंमोन। सिक्किमनि बारग' रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ दा आसामखौ खुंगोन आरो मणिपुरखौबो नायगिदिंगोन। गुलाबचन्द केटेरियाया बनवारीलाल पुर'हितनि जायगाखौ पान्जाबनि रायजो बेंगिरि महरै लायो आरो चन्डीगढ़खौबो खुंगोन। गुबुन एपइन्टमेन्टफोरनि मादाव दङ महाराष्ट्र रायजो बेंगिरि महरै सिबि राधाकृष्णन, सन्तोष कुमार गंगवारआ झारखन्डनि रायजो बेंगिरि महरै, हरिभाऊ किसानराव बागडेआ राजस्थाननि रायजो बेंगिरि महरै, जिष्णुदेब बर्माया तेलेंगानानि रायजो बेंगिरि महरै, सिक्किम रायजो बेंगिरि महरै ओम प्रकाश माथुर, छत्तीसगढ़नि रायजो बेंगिरि महरै रमेन डेका, मेघालयनि रायजो बेंगिरि महरै सीएस विजय शंकर, के कैलाशनाथनआ पुडुचेरीनि लेफ्टिनेन्ट गभर्नर महरै। बे सोलायनायफोरनि थांखिया गुबुन गुबुन रायजोफोर आरो जुथाइ हायुं आवथाफोराव खुंथायखौ गोख्रों खालामनाय। 6थि खौरांआव दङ बङाइगावआव दुखुनांथाव जाथाय। मोब्लिब बिफाननि सांग्रांथि गैयैनि जाहोनाव मावदांसानि जिउ खहा। बङाइगाव जिल्लानि दलाइगाव गामियाव मैया मोनसे गिख्रंथाव जाथाय जादोंमोन, जायनि जाहोनाव मावदांसा पमिदुल आलीनि जिउ खहा जादोंमोन। 11,000 केबि केबलफोराव खामानि मावनाय समाव मोनसे सर्ट सार्किटनि जाहोनाव आलीया मोब्लिबनि खुन्थियानि गोजौनिफ्राय गोग्लैदोंमोन। गोख्रै फाहामथाय होसेयावबो सौहैनाय समाव बिथांखौ थैबाय होनना फोसावनाय जादोंमोन। एपिडिसिएलनि मावख'गिरिफोरजों नुजानाय जाब्रबथाया रैखाथि प्रट'कल आरो बिफाननि बिबाननि बादै गोब्राब जिंगा सिखांदों। साखिफोरा बे जाथायखौ सामलायनाय खामानिनि समाव नांगौ रोखोमनि सांग्रांथि आरो नायदिंनायनि आंखालनि थाखाय मुं होयो, जायनि जाहोनाव रागा जोंखांनाय आरो बिबान होनांगौनि दाबि खालामो। 7थि खौरांआव दङ श्रीलंकाया गिबि रायजो एशिया काप बिमुं देरहादों, भारतखौ 8 विकेटजों फेजेनदों। श्रीलंकाया 28 जुलाइआव फाइनालाव भारतखौ 8 विकेटजों फेजेननानै गावनि गिबि आइजो एशिया काप बिमुं देरहाना जारिमिन सोरजिदोंमोन। हर्षिता समरविक्रमानि 100नि खावसे आरो चामारिनि 49 बलाव 61 रान बानायनाया श्रीलंकाखौ 18.2 अभाराव भारतनि 166 राननि थांखिखौ होसोनायाव मदद होदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला प्लेयार अफ द टुर्नामेन्टखौ श्रीलंकानि चामारी अथापतुआ मोनदों आरो प्लेयार अफ द मेचखौबो श्रीलंकानि हर्षिता समरविक्रमा मोनदों। साख्रिनि आनजादफोराव सोंथि जानो हागौ। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।